हेलो लोगोफोर, वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल विथ एनादार भिडिअ। स' लोगोफोर, नोंथांमोना नायगासिनो दङ बड' लेंगुवेज जिके यूट्यूब चैनल। स' नोंथांमोना फार्स्टआवनो आंनि बे चैनेलाव गोदानब्ला अन्नानै चैनेलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामनो होनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। स' गासै भिउवार्स, नोंथांमोन जों दिनै सावरायगोन बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों बर' हारिनि सिनायथि, बर' हारिनि राव, बर' हारिनि सोलोंथाइ बायदि बायदिजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरनि सोमोन्दै 6.1 दफा बादियै सिगांनि 2003 इं मायथाइनि गोरोबथायाव होनाय रादाय बादियै कार्बि आंलं आरो दिमा हासाव जिल्लाफोराव रायजो जाबोनाय बर'फोरखौ आसामनि हाजोआरि जनजाति एसटि हिल्सनि फारिलाइयाव सोसननो सम खानानै होखानाय समनि गेजेराव भारत सरकारा मावफुंथारनानै होगोन। 6.2 दफा बादियै आसाम सरकारा देबनागिरि हांखोजों लिरजानाय बर' रावखौ रायजोनि लोगो मावख'आरि राव एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै फोसावगोन आरो 6.3 दफा बादियै आसाम सरकारा सरकारि खालामनो राहा लागोन आरो बिटिएडि आव गायसनजानाय फरायसालि आरो फरायसालिमाफोर जुनियायै गोनांथि जानाय बादियै बिटिएडिनि बायजोआव थानाय बर' बिजोंनि फरायसालिफोर जुनियायै खेरखेरायनायनि गेजेरजों रायजो सरकारा फरायसालिमाफोराव बर' बिफाननि बिबुंगिरि थिसननो थाखाय राहा लागोन। 6.4 दफा बादियै आसामाव थानाय बर' बिजोंनि फरायसालिफोरनि थाखाय आसाम सरकारा सेपारेट डाइरेक्टरेट फसंगोन। 6.3 दफा बादियै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै क'क्राझार जिल्लानि थुलुंगाफुरियाव ए कालचारेल कमप्लेक्स एन्ड काम सेन्टार अफ एक्सेलेन्स फसंनाय जागोन। बे मिरुआ थामहिनबा बे सेन्टारआ आसाम आरो भारतनि गुबुन गुबुन रायजोफोराव थानाय बर'फोरनि राव हारिमु सिनायथि बायदिफोरनि रैखाथि आरो जौगानायनि सायाव बिजिरसंगोन आरो राहा लानो बिथोन होगोन। मिरु आरो रायजो सरकारनि राङारि मददजों बिटिसिआ बे मिरुखौ सामलायलांगोन। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल। जय हिन्द, जय बर' हारिनि जय।